exit poll, bias exit poll. नोंथांमोना ससियेल मीडियायाव पर्टेलफोराव माखासे एक्जिट पोल नुनो मोनदों थांनाय बीटीसी इलेक्शन जि जानानै थांबाय बे इलेक्शननि माखासे एक्जिट पोल सोर देरहागोन बबे पार्टिया बेसेबां मोनगोन बबे जायगायाव देरहागोन बेनि माखासे एक्जिट पोलखौ नोंथांमोना नुदों बबेखानि मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेनो जि भटिंनि जि पार्सेन्टेज माने बेसेबां मानसिया भट होदों बे भट होनायनि जौखोन्दोआ जोबोर खम नुनो मोनदों तामुलपुर बाक्सा उदालगुरियाव क'क्राझाराव एसे गोबां नुनो मोनदों चिराङाव एसे गोबां नुनो मोनदों बांसिन क'क्राझाराव नुनो मोनदों नाथाय बे भट होनायनि जि पार्सेन्टेज जौखोन्दोआ तामुलपुराव जोबोर खम आरो बिनि बादैबो उदालगुरियावबो खम आरो बाक्सायावबो खमानो बे मोनथामाव खमानो आरो 80 थाङाखै 75 एराउन्ड थादों आरो 75 नि खाथि खाला थादों गासैबो बिनिखायनो बे जि इलेक्शन बे इलेक्शनाव जाबायदि मानसिफोरा बाहागो लानांगौमोन बेबायदि लायाखै बबेखानि बेवहाय जुबिन गार्ग बिथांनिबो इफेक्टखौ साइड इफेक्टखौ एसे नुनाय बायदि मोनदों गोबां मानसियानो बिथांनि बे थैनायनि थाखाय गोबां मानसियानो दुखु जानानै माने इलेक्शनफोरखौ बावलांदों खोमा बेबायदि नांदों आरो आं जि जायगायाव माने डिउटी गोलैदों बै जायगायावबो मानसिफोरा भटखौनो होनो फैयाखै बहुत कम फैदों आरो बहुत कम पार्सेन्टेज भट जादों 74 पॉइंट समथिं 74.7% ल' जादों माने मेला सामथिं फेमेला सामथिं बिराद बाङाय आरो नोंथांमोना डिटेल्सखौ बुंनो हाला बेबायदि जोबोर कम भट जादों स' बेनिफ्राय मोनसे आइडिया मोनबाय मा तामुलपुराव जायफोर केन्डिडेटआ बैहाय बाहागो लादों बैसोरखौ जानो हागौ गोबां मानसिया मोजां मोनाखै आरो जि एन्टि प्रमोट जि आबहावा बे आबहावायाबो एसे साक्सेसफुल जानाय बायदिखौ नुदों आरो मानो होनोबा जेसेबां मानसिफोरा मोजां मोननानै भट होनांगौमोन एसेबां होआखै बाकी प्रमोटनि अनगायै जेसेबां केन्डिडेट दं बै केन्डिडेटफोरखौबो गोबां मानसियानो मोजां मोनाखै बेबायदि आं सानो आरो नङाबा भट होनायनि पार्सेन्टआ एराउन्ड 70-75 नि गेजेराव थानामोन जोबोर खम जादों होननानै आं बुंगोन दा एक्जिट पोल माखासे नुनो मोनदों नोंथांमोना स्क्रिनाव नुदों बै एक्जिट पोल माखासेया मा फोरमायो बेफोर एक्जिट पोलखौ नुनानैथ' ओरैबायदि नांदों आं बे एक्जिट पोला माने बायास टाइपनि जायफोरा बीपीएफखौ सापर्ट खालामो बिसोरो बीपीएफखौ गोबां दिन्थिदों जायफोरा माने निउट्रेल टाइपनि बिसोरनियाबो माने बबा माने समान दिन्थिदों आरो जायफोरा माने इउपिपिएल बीजेपीजों दोङो जायफोरा बिसोरना बीजेपीया बांसिन जायफोरना इउपिपिएलखौ बाङाय सापर्ट खालामनाय बायदि नाङो जायफोर पर्टेलखौ बिसोरनिया इउपिपिएलनिया बांसिन माने बे जि एक्जिट पोल नोंथांमोना नुबाय थादों ससियेल मिडियायाव फेसबुकआवनो जा इउटिउबआवनो जा बे एक्जिट पोला आसलते फेक बादि नांदों आरो नकलि एक्जिट पोल बादि नांदों बे जेबो एक्जिट पोल जायाखै एक्जिट पोल खालामनाया एसेबां इजि खामानि नङा एक्जिट पोलनि थाखाय जोबोर ग्राउन्ड लेभेलनिफ्राय गामि लेभेलनिफ्राय खालामनो नांगौ जायो हिसाबखौ स' बेबायदिथ' खामानि मोजाङै मावाखैबा माबायदि एक्जिट पोला बेबायदि फैखो बे साननो गोनां जादों आरो बेवहाय जे एक्जिट पोल नुदों मोनसे एक्जिट पोल नुदों मोनसे पर्टेलाव बीपीएफआ 28 बबेबा मोनसेयाव नुदों आङो माने बीपीएफआ 21 बबेबा मोनसे नुदों इउपिपिएलआ 22 बबेबा नुदों बीजेपीआ 20 नि बारा स' रावनियाबो एक्जिट पोलानो तारमाने मिलाया आरो एक्जिट पोला रियेलिटि माब्ला होनगोन जेब्ला मोनफ्रोमनियाबो मा जागोन एसे खाथि खाला मोनसे मोननैल'सो डिफारेन्स जानांगोन स' बेखौथ' ओरैबायदि नांदों माने जाय जि पार्टिखौ मोजां मोनो बिखौनो बांसिन दिन्थिदों सान्त्वना होनो थाखाय बेबादिसो नांदों आरो एक्जिट पोलखौ स' बेनिखायनो नोंथांमोना जायफोर एक्जिट पोल नुबाय थादों पर्टेल निउसफोराव बेफोरखौ फोथायजाया बेयो रियेलिटि जाया मोनसेबो बेयाव जे एक्जिट पोल दिन्थिदों बेनि बांसिन उल्टा जानायनि चान्स दं बबेखानि सोरबा मोनसेनो गोरोबनोबो हागौ आरो गोरोबबा बुंनोसै नाय जोंनिया गोरोबदों होननानै नाथाय बिबो आन्दाज आरो जेबो एक्जिट पोल जायाखै बेयो स' एक्जिट पोल बानायनायनि माखासे सिस्टेम दोङो माखासे स्टेप दोङो बै स्टेप बायदिसो बुस्थुआ जानांगोन आरो एक्जिट पोलखौ माबोरै बानायखो इलेक्शन जानायनि सिगां बेबायदि एक्जिट पोल आं ओरै नुवाखैमोन नाथाय इलेक्शन जोबना थांनायनि उनाव एक्जिट पोलखौ बोरै खालामखो मिथिया सोरनिफ्राय मा कमेन्ट्स लाखो बेसेबां मानसिनिफ्राय मा कमेन्ट्स लाखो बबे जायगानि मानसिफोरा बबे जायगायाव बेसेबां भट होदों बेखौथ' रावबो नुनो थाङा नङा होमबा बेबायदियाव एजेन्टफोरनि थ्रयै मावखो ना सोरनि थ्रयै मावखो आं मिथिया नाथाय जायफोर एक्जिट पोल नुबाय थादों बेखौ एसे बायास टाइपनि नांदों आरो फेक बादि नांदों आरो बेनिखायनो आं बे भिडिअ बुंदों जे एक्जिट पोलाव नोंथांमोना जा नुदों जायफोरनिखौ नोंथांमोना नुदों बीजेपीआ 20+ बबेबा नुदों इउपिपिएलनिया 20+, बबेबा नुदों बीपीएफनिया 20+, मोनसेयावथ' नुदों बीपीएफनिया 28 आरो इउपिपिएलखौ दिन्थिदों 3निफ्राय 4
आरो बबेबा मोनसेयाव दिन्थिदों माने बिपिएफआ जोबोर खम, बबेबा मोनसेयाव दिन्थिदों माने बिजेपिया जोबोर बुरजा आरो बबेबा दिन्थिदों बिजेपिया जोबोर खम आरो बाखि आदार जिर', बबेबा एपिबिखौ मोनसे दिन्थिदों। बेबायदि एसे मोनसे मोननै डिफारेन्सआ जेबो नङा, नाथाय जाय माने गोबां देरहागोन बेवहाय माने ओरैबायदि दिन्थिनाय नुनो मोनदों, सोरनियाबा कमप्लिटलि बिपिएफआ 20+, सोरनिबा कमप्लिटलि इउपिपिएलआ 20+, सोरनिबा बिजेपिया कमप्लिटलि 20+, 25 ओरैबो जानो हागौ। बेबायदि बिथिङाव बै एग्जिट पलखौ जों मा होनना फोथायगोन? एग्जिट पलखौ ओरैबायदिसो नांदों, भिउ मोननो थाखाय खालामनाय बायदि नांदों आरो, भिउ मोननो थाखाय। नाथाय बेयो मोनसेबो रियेलिटि जाया होननानै आं बुंगोन। बिनि रियेलिटिया एसे जुदासो जानो हागौ आरो टाक्कारसो जानो हागौ। आंनि मोनसे आइडियायावथ' मोनसेबो 20ता मोननाङा। आंनि आइडियायाव ना इउपिपिएलआ 20ता मोनगोन, ना बिपिएफआ मोनगोन, ना बिजेपिया मोनगोन। माने बेयो आखान्थिथामारि दावहा जानायनि मोनसे चान्स दं आरो थांनाय बारनि बादिनो जागोन आरो सोरनिबा मोनसे मोननै खम बारासो जानोबो हागौ आरो बे बाराव। बेबायदि सोरनिबा एसे बारायगोन, सोरनिबा एसे खमायगोन, बिदिया जागोन। नाथाय मा थांनाय बारनि बादिनो थागोन आरो। ओंखायनो एग्जिट पलाव जा दिन्थिदों बे आंनि बादियाव पारफेक्ट जायाखै बेबायदि नांदों। आं आरोबाव मोनसे बाथ्राबो बेखिनियाव बुंनो लुबैदों। जिहेतु इलेक्सना जोबनानै थांबाय, गोबांनो बुलाय सुलाय खालामबाय, बिदा फंबाय सिनायलायनाय आलासिबो दोनो बुलाय सुलायखौ नुदों। जोंनि बे एरियाफोरावबो बुलाय बुसिखौ नुदों, गारि बुफायनाय, सोरखौबा माने लामायाव हमथानाय, बेबायदि जाथाया जादों आरो। माने मा बुंगोन आरो ना, राजा जागोन सोरबा नाथाय थैलायदो सोरबा। राजाथ' माब्लाबो थैलाया, नांलायाबो बुदलायाबो। नाथाय जों जाम्बा जाम्बिफोरा माने नांलाय खमलाय जानानै गावनि बेसेन गोसा समखौबो नस्थ' खालामदों, गावनि इमेज नस्थ' खालामदों, अरायनि समनि थाखाय दाग जानानै थाबाय बायदिसिना आरो, नङा होमबा? आरो बिनि थाखाय माब्लाबा बियो खैफोदावबो गोलैनोसै, माब्लाबा पुलिसजोंबो हमजानोसै, माने नोजोराव गोलैनानै थाबाय नालाय बेबायदि गोबां जाबाय आरो गोबां माने दान्थे बिदान्थे जाबाय। आरो बे इलेक्सनाव माने ओरैबायदि माने दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायदों, बेनि समान आरो दुर्भाग्यजनक बर' जातियाव गैया आरो बे इलेक्सनाव। दा बाथ्राया जाहैबाय, एबार आंनि बाथ्रा खोनासं। हमनानै ला बे बाराव इलेक्सनाव बिपिएफआ सरकारखौ दाबाय हासिं एबा सोरदोबा लोगो नांनानै बानायबाय आरो, बिजेपिजों लोगो नांनानैबाबो बानायबाय। अब्ला बे बाथ्राया रोखा जागोन जे मा मानसिफोरा प्रमदखौ मोजां मोनाखै, बे जागोन। नाथाय जुदि इउपिपिएलआ बानायनो हायोबा सरकारखौ, अब्ला जों साननांगोन दाबो प्रमदखौ मोजां मोनग्रा मानसिया दङ, बे बाथ्राया रोखा जागोन, बेयो सियर। नाथाय सबसे मोनसे बिथिंखौ आं नुदों, हमना ला बे बाराव जुदि बिपिएफनि सरकार फैयोबा, बिपिएफआ सरकार दागोन बायदि गोबां मानसिया बुंनायखाय आं बुंदों, फैयोबा बिनि नेक्स्ट फिथाइया मा जागोन, नेक्स्ट 5 बोसोरनि उनाव मा जागोन। 5 बोसोरनि उनाव आं मोनसे आइडिया खालामदों आरो बिथांमोना जुदि 5 बोसोर सरकार दायोबा, नेक्स्ट 5 बोसोरनि उनाव निश्चय इउपिपिएलनि सरकार फैनो हागौ, बे बाराव फैयाबाबो। बेयाव मोनसे जाहोन दं, बे जाहोनखौ आं बुंथ'ला। स' बे बाराव जुदि बिपिएफ फैयोबा नेक्स्ट उनाव इउपिपिएलनि फैनो हागौ, बेबायदि जानो हागौ आरो। माने आं बेखौ मानिफ्राय आइडिया खालामदों, थांनाय जोंनि अटल बिहारि बाजपेयीनि दिननिफ्राय आं मोनसे आइडिया खालामदों। जेब्ला अटल बिहारि बाजपेयीया 11 दिननि थाखाय, बबेबा 1 बोसोरनि थाखाय बेबायदि प्राइम मिनिस्टार जानो लास्टआव 3rd नाम्बार खनसे बेयो कमप्लिट खालामदोंमोन 5 बोसोरखौ। बिनि उनाव मनमोहन सिंहनि 10 बोसोर सरकार फैदोंमोन ना, खननै प्राइम मिनिस्टार जादोंमोन मनमोहन सिंहआ। बै खननै प्राइम मिनिस्टार जानायनि उनाव मानसिफ्रा ओरैबायदि बरिं मोनलांबायना, डाइरेक्ट कंग्रेसखौ जोखारनानै बिजेपिखौ 15 बोसोर लाना फैखाबाय। 15 बोसोरथ' जायाखै, 13 बोसोर जाबाय। स' बै 13 बोसोर जाबाय आरो नेक्स्ट आरोथ' थाबावगोन 4 बोसोर, अब्ला 15 बोसोर जागोन बेबादि। स' मानसिफोरा बुजिबाय, जि नरेन्द्र मदि बिथाङा जाबायदि माने टटेलि चेन्ज लाना फैदों इन्डियाआव, बै बुस्थुफोरखौ नुनानै मानसिफोरा बहुत गोदान गोदान बुस्थुखौ माने आइडिया फैदो आरो। स' बेवहायबो जों नुनो मोनदों जे प्रमद बिथांनि खामानि मावनायनि स्टाइला हाग्रामानिख्रुइ एसे डिफारेन्ट आरो माने पाब्लिसिटि खालामनायावबो टेलेन्ट दङ इउपिपिएलआ। प्रमद बर' बिथांनि खामानिफोरा माने पाब्लिस जायो आरो। हाग्रामायाथ' माबा मावदोंबाबो पाब्लिसआनो जायामोन, आन्दो आन्दोनो थालाङोमोन, बेयाव एसेबां स्मार्ट नङा नालाय बिथाङा। स' बेबायदिखौ नुदों आरो माखासे खामानिखौ मानसिफोरा जेरै सानो ओरै माने मावना दिन्थिनो ट्राय खालामो आरो। दा हाग्रामाया बेबायदि मावा, गावनि स्टाइलाव मावो खामानिखौ, गावनि स्टाइलाव मावनायखौथ' मानसिफोरा मोजां मोना नालाय। स' बै डिफारेन्सखौ थांनाय 5 बोसोराव आरो फैगोन 5 बोसोराव नुगोन आरो जुदि बिपिएम सरकार फैबा। नेक्स्टआव मानसिफोरा जानो हागौ बेबायदि जानो हागौ आरो, बे आंनि साननाय आरो। जास्ट आं बेखौ कम्पेरिजन खालामदों आरो। स' बेबादि मानोना आं मोनसे आइडिया खालामदों, दाबो हाग्रामा महिलारि बिथांखौ मोजां मोननाय मानसिया जेबो खम गैया बेबायदि नांदों आरो। बे बारावबो बिथाङा बहुत देरहानो हागौ बेबायदि नांदों आरो। नाथाय बुंनो हाया सोर देरहागोन, बे आंनि साननायसो, आंनि मोनसे अन्तरात्मानि साननायखौ बुंदों। नाथाय जियानो सरकार फैया मानो आं मोनसे बाथ्रा बुंगोन, जोंनि मानसिफोरा बुलाय सुलाय जानाङा।
बुलाय सुलाय जानाङा जाय बांसिन मोना मानो बर'नि पार्टिफोरा खौसे जानांगो ज' जानांगो बिपिएफ इउपिपिएल ज' जानांगो जाय पार्टियानो देरहाया मानो जाय पार्टियानो मेजरिटि मोना मानो माने बिसोर खम मोननायखौबो लाफानो सेस्था खालामनांगोन बेखौसो बुंगोन आरो बेखौसो इम्पर्टेन्ट होनना बुंगोन आरो खारन दिनै नोंथाङा 5 बोसोर राजा जाबाय गाबोन सोरबा 5 बोसोर राजा जाबाय गाबोन सोरबा 5 बोसोर राजा जाबाय बेबायदि जाबाय थायोबा मा जागोन हारिनि गेजेराव गुलाय गुजाय दा जाबायदि जों नांलाय खमलाय नुबाय थादों साधारन फिसा इलेक्शननि थाखाय अथ'स' पलिटिकेल पार्टिनि मानसिफोरजों गिदिंनानै ना फैसा मोनो ना थाखा मोनो ना मा मोनो सोरबा सासे सानैयाल'सो एसे एसे मोनजायो आरो थिखा सिखाखौ मोनो आरो मेक्सिमामानो मा जिर'आवसो फैनांगौ आरो दावदैयावसो गिदिंग्राफोरालाय मा फैसा मोनखाय ना न'खौनो मोजां लुनो हायो ना मा खालामनो हायो ना मा जायो जेबोथ' जाया ओरैनो बेकार गरम खालामनानै साननैसो मानसिफोरजों हामा मोनजायो आरो बेल'सो जायो बेनिखायनो बेबायदि जाबाय थानायखौ गैया खालामनो थाखाय जाय पार्टियानो बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जाय मेजरिटि मोना मानो मोननैबो ज' जानो नाजानांगौ आरो खम मोननायाबो अरजाबनो सेस्था खालामनांगौ आरो अरजाबनानै माबा मोनसे सलुसन नेक्स्ट 5 बोसोराव जाय सरकार दे मानो बैजों अरजाबनो थाखाय 5 बोसोर ट्राय खालामनांगौ आरो हाग्रामाया जेसेबां जोखारा मानो इउपिपिएलखौ बा इउपिपिएलआ जेसेबां जोखारा मानो बिपिएफखौ ट्रायखौ खालामनांगोन आरो बेवहायथ' एबसुआ रल लाखाबायनो थादों बेसो आरो आंनि साननाया जे बे इलेक्सनाव आं गोबां मानसिनि खुगानिफ्राय गोबां बाथ्राखौ नुबाय थादों माने प्रमद बर' बिथाङा गयबारियाव जेनगोन बेखौ बहुत मानसियानो नुबाय थादों आरो आं बेवहाय मोनसे बाथ्रा बुंनि प्रमद बर' बिथाङा जुदि बेवहाय जेनोबा बर' जातिनि थाखाय अपमान जागोन आरो बै अपमानखौ नोंथाङा बेवहाय बारा फिल खालामनानै नङा जि खालि रिजाल्ट होगोन बै सानखालि मिनि जागोन आरो बर' मानसिफोरा मिनि जागोन गेरेन्टि नङा होमबा मिनि जागोन आरो हमना लाखोथा मिनि जागोन आरो अह बर'फोरा मालाय गावसोरनि मेन माने जातीयताबादि लिडारखौनो फेजेनो बाह बर' जाति बहुत साक्सेसफुल बेबायदि आरो बेबायदि जागोन आरो खिन्थु जेननाय देरहानायाथ' मोनसे पार्ट इलेक्सननि जे जाय जेनदो बिबो गाज्रि नङा जाय देरहादो बिबो मोजां जाय जेनदो बिबो मोजां सबबो मोजां जेननाय देरहानाया जाबाय बेयो बिसय खिन्थु बे बाथ्राया रियेल प्रमद बर' बिथाङा जुदि जेनोबा बे जोंनि जातिनि थाखाय बारा मोजां साइन जानाय नङा आरो मोननैनि मादाव मोनसेबाबो देरहायोबा मोजां नुगोन आरो जाति हिसाबै बेवहाय पार्टि हिसाबै नङा जुदि जोंनि मानसिफोरानो जुदि फेजेननो लुबैयोबा प्रमदखौ जुदि फेजेननो लुबैयोबा जाबायदि बुंबाय थादों प्रमदआ जेनगोन गयबारियाव बेबायदि बुंबाय थानायखाय आं बुंदों जेनगोनखौनो बुंबाय थादों आरो मानसिफोरा खिन्थु बियो जोंनि थाखाय अपमानजनक जागोन आरो थारमाने बर' जातिनो गोरों मानसि नाङा बिदि जागोन आरो बुस्थुआ नाथाय जाय देरहादो बिसोरबो गोरोङानो जागोन थेवबाबो बिनि एसेबां अभिगताथ' बेयाव जायफोर केन्डिडेट दङ एसेबां अभिगता गैया आरो बेसेबां कम्पेरिजनजों नायोबा बेनिखायनो खायसे बुस्थुआ मा जायो जे एसेबां माने बुङा मानो जुमुदैखौ नायदावना गारलाबा गावनो नाङाथ' नङा होमबा जेसेबां जि बुङा मानो हेड मानसिफोरा जेननो मोना दा जेरै हाग्रामा महिलारिया जुदि इलेक्सन जेनोबा बे जोंनि थाखाय इमेजआ नस्थ' जायो आरो एसे गाज्रि खोनायो आरो हाग्रामाया जेनबाय एसे गाज्रि खोनागोन आरो बिराद माने असाइस खोनागोन आरो माने जायफोर लिडारफोरा माने जेनबा बोरैबा खोनायो जातिखौ दुरबल बायदि नाङो बेबायदि मानसिफोरखौ फेजेन जाथावा आरो खायसे समाव थिग बेबायदि आरो आं बुंनो नागिरनायनि इंगितखौ नोंथांमोना थारैनो बुजिदो बेवहाय नोंथांमोनाथ' जायफोरा पलिटिक्सनि माने एम्फौ बा जायफोरा गोदानै पलिटिक्सनि पिखौ बाय मिथिनो हमदो बिसोर सानगोन नों आमुकनि सापर्टदो बुंदो सापर्ट नङा जिखालि जेनगोन बै सानखालि नोंथांमोना बुजिगोन जिखालि माने बेबायदि गेदेर मानसिखौ नोंथांमोना फेजेनना लागोन जेन होना लागोन गोरों मानसिफोरखौ नस्थ' खालामना लागोन बै सानखालि बुजिगोन जातिया मा जायो जेननायनि नखानायै बुजिगोन 26 हमना ला प्रमदा जेनबाय बै सानखालि नोंथाङा बुजिगोन बेलेगनिफ्राय मा रिएक्सन फैगोन जोंनि जातिनाव थेंक इउ